दुलाराय बर' फरायसा आफादनि गलाघाट जिल्लायाव जुथुमनाय 52थि थान्दै जख'न्थाइनि थान्दै मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिमा गौथुमखौ माने दानायनि जे मोनसे थांखि बेखौ जोङो लादोंमोन आरो बै दिनखालि बर' बिमा गौथुमखौ आबुं महर दानांगौनि थाखाय मोनसे दिन थारिख लानानै दानाय जाथों होननानै जोंनियाव थांखि मोनसे दङमोन आरो बै दिनखालिनो जोङो माने चिफ कनभेनर आरो कनभेनर साथाम साब्रैसो बिबानजों जोङो बेखौ एडहक कमिटि हिसाबै जोङो दानानै लानाय जादोंमोन। दा बेखौनो आबुं महर होनायनि नोजोर आरो थांखिजों दिनै अदालगुरि कलेजाव जोङो माने बेनि मोनसे जथुम जोङो लादों आरो बे जथुमनि दिनै थान्दै मेला सोलिगासिनो दङ। बे जथुमनि गेजेरजों जोङो बे बर' बिमा गौथुमखौ फुल मोनसे स्ट्राक्चाराव जोङो दिनै दानानै लानाय जागोन आरो बे आफादनि गेजेरजों जोङो बेखौनो माने थांखि लादों जे जोंनि नोजोर आरो थांखिया बेनो जे बर' माहारिया गेरेमसा हारि जानांगौनि थाखाय हौवा आरो हिन्जाव सोलोंथाइ बिथिङै रांखान्थि बिथिङै बा राजखान्थि बिथिङै बा मोनफ्रोमबो बिजनेस बा गुबुन गुबुन बिथिङै माने जौगासारनाय जानांगोन आरो माने रैखाथि गोनां जानांगोन आरो गावनि साननायखौ मोजाङै बुंनो हानाय आरो लिडारशिप लानो हानाय बेबायदि मोनसे जानांगोन। नाथाय जोङो नुदों सोलोंथाइखौ दिनै जोंनि बर' आइजोफोरा नैबेबायदि समाव दानि ट्रेन्डिं दानि नैबेबायदि समाव जोंनि हिन्जावसा गथ'फ्रा लाबोबाय थादों। दा बे सोलोंथाइ लानायजोंनो लोगोसे बर' हारिनि हारिमु बर' हारिनि रांखान्थि बर' हारिनि समाज आरो बर' हारिनि रैखाथिनि थाखाय आरो गोबांथार माने खामानि मावबावनो गोनां दङ। दा बेखौनो मावनांगौनि थाखाय दिनै माने दुलाराय बर' फरायसा आफादा माने हाख'यै बा माखासे दुलाराय बर' फरायसा आफादा जेखौ मावनो हायो नाथाय बेखौ माखासे बेरियार थायो जे आइजोफोरनि माखासे समस्या आइजोफोरनि माखासे जेंना जे बाथ्राफोरखौ जोङो खुलायै मालाबा उसुबिदा मोनो सोंनो रायलायनो बा हौवाफोरनो मालाबा खिन्थानो मालाबा उसुबिदा मोनो बेबायदि माखासे जेंनाफोरसिम माने जोङो सौहैनो हाया जायो। दा बेखायनो बे गौथुमनि गेजेरजों जोंनि आइजोफोरखौ जोङो फुल्लि एम्पावार्ड बा फुल्लि मोनसे माने बेवहाय गोहो होनायनि गेजेरजों स्पेशली जोंनि आइजोफ्रा मा जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो बिसिम रिचेबल जानांगौनि थाखाय बे आफादा खामानि मावगोन। आरो बिनि अनगायैबो जे दिनै जोंनि समाजाव जोङो नुदों जे गोबां माने चाइल्ड माने मेरिज बा आर्लि मेरिज बा जोंनि हिन्जावफोरनि सायाव जे एट्रसिटिस बा डमेस्टिक भायलेन्स बा जोंनि हिन्जावफोरनि सायाव जे माने ट्राफिकिं बायदि मैया लबि देखायनायनि गेजेरजों बायदि मैया खामानियाव माने जे जोंनि माने हिन्जावसा बा हिन्जाव मानसिफोरखौ माने गाज्रि खामानियाव माने बाहायनाय बेबायदि थासारिफोरखौ नुदों आरो जायनि जाउनाव जोंनि हिन्जावसा गथ'फोरा गोबां बेबायदि मोनसे सुइसाइड बेबायदि केसफोरजों मोगा मोगि जानो गोनां जादों। सुइसाइडआ हिन्जावसा गथ'फ्राल' जायाखै हौवासा गथ'फ्राबो जादों बा हौवा जायखिजाया मानसियानो जादों। नाथाय जे रेट माने जेनाखि हार हिन्जावसा मानसिफोरनि हारखौ जोङो दिनै बांसिन बेबायदि जोङो नुदों। दा बेफोरो जोंनि थाखाय मेजर मोनसे सिरियास कनसार्न। दा बेखौ जोङो बोरै माने गैया खालामनो बेफोरखौनो जोङो खामानि मावनो थाखाय जोङो बे मोनसे आफादखौ जोङो सानदों। आरो बिनि अनगायैबो जोंहा बड'फा गेजेटेड सोलायनाय मावथांखि दङ। बे मावथांखिनि गेजेरजों जोङो आइजोफोरनि जौगानाय आइजो रांखान्थि जौगानाय आइजो सोलोंथाइ जौगानाय आइजोफोरनि माने संबिजिरारि मोन्थाइ मोननाय बा आइजोफोरनि जिखिनि मोनसे गासिबो बिथिङाव माने लिडारशिप लानाय बा पार्टिसिपेसन लानाय बेखौ जोङो बोरै एवेयार खालामनायनि गेजेरजों मटिभेसन खालामनायनि गेजेरजों काउन्सिलिं खालामनायनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ गोजौ फारसे नारखोहरनो हायो बा लांनो हायो। बे बिथिङै खामानि मावनो थाखाय बे आइजो माने बिमा गौथुमखौहाय बर' बिमा गौथुमखौहाय जोङो दानानै लानाय जादों। बे बर' बिमा गौथुमा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरजोंनो गोरोबनानै खामानि मावगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आइडिय'लजि बेखौनो गोरोबनानै खामानि मावगोन। बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि गेरेमसा हारि माने जे सिमां बेखौनो मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जे खामानिफोरखौ मावदों बेखौ मावफुंनायाव जथेस्थ' मदद बा हेफाजाब होनायनि गेजेरजों जों मावलांगोन। आरो बे आफादा माने दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे कन्ट्रलावनो थागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे डिसिप्लिनावनो थागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि साननाय बेवहायनो थागोन। बेवहाय बे आफादखौ लानानै गोनो गोथो साननांगौनि बाथ्रा गैया। बेवहाय माने बे आफादा बबेबा मोनसे थाखानाय आफाद बा बबेबा मोनसे आफादनि मोनसे कनफ्लिक्ट मोनसे अर्गेनाइजेसन जागोन बेखौ माब्लाबाबो साननो नाङा। इजि मोनसे जाथियाव दिनै माने खामानि मावनो थाखाय जितु दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ माने साबसिनै खामानि मावनो सानदों बियो माब्लाबाबो माने नेगेटिभ माने रिजाल्ट जानाय नङा जोङो सानदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जे खामानिखौ मावदों थांनाय समाव मोजांखौनो मावबोदों दैदेनगिरिया जेखि जाया मानो आरो दिनैनि बिबानगिरिफोरा
आफादफोराबो माब्लाबाबो बर' हारिनि खहानि थाखाय बा बर' हारिनि माने बायफ्लेनायनि थाखाय माब्लाबाबो खामानि मावनाय नङा इउनिटिनि थाखाय खौसेथिनि थाखाय आरो हारिनि जौगानायनि थाखायनो खामानि मावगोन गतिके बयनिबो मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों बे आफादनि गेजेरजों जे जोंनि आइजोफोरनि जेंना सुस्रांनाय आरो आइजोफोरनि जौगानायनि थाखाय जिखिनि बिथिं खामानि मावनांगौ बयनिबो मददनि गेजेरजों बे आफादा खामानि मावलांनो हागोनखौ जोंहा मिजिंथिदों गोजोन्थों उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय एफ&एफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिफान माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।